Sabas, sabas, sabas. Odi, Odi, Odi. Seven is pass lucky number seven. Seven is pass lucky number 4. Manok. Sabas. गिबियावनो हरथालिकुसि बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि जानानै आं आफादगिरि जानानै जोंनि नैबे गोथार बाथौ थानसालिनिफ्राय गासैबो निउस पर्टेल नायगिरि गेदेमा बिथांमोननिसिम आरो लोगोसे आर'नाइ रादाब बड'सा रादाब बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सानजों लोब्बा लाखिनानै हरथालिकुसि बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमा जौगालु खामानि मावनो थाखाय दिनै 16 मे खालाराव लटारि खेला होनाय जादोंमोन आरो बे खेलायाव जोंनि गासै आसामनि लटारि मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन। जोंनि गासैबो मेंनो रोङि लटारिनि डिलार एजेन्ट रिटेलार गासैबो बिथांमोना बाहागो लानानै जोंनि गासैखौबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद आरो हेफाजाब होदोंमोन। जोंनि हरथालिकुसि बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि जि मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारियाव प्रसासनिक बिथिंनिफ्राय डिसि गेदेमा बिथाङा जोंखौ मोजाङै मोजां खेलाखौ फाथिनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। एसपि बिथाङाबो जोंनि खेलाखौ फाथिनायाव मदद आरो हेफाजाब होदोंमोन। दा बे हिसाबैनो दिनै जोङो मोजाङै मोजां रायजो राजानि अननायाव जोबोद मोजाङै रावनिबो जेबो अजद गैयि हिसाबै रावनिबो कुनु आपत्ति गैयाजासे जोङो दिनै बै खेलाखौ फाथिनो हाबाय। बेनि थाखायनो जोङो गासैबो रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आरो खेबसेबाव बावहरबावबाय। बोराइ बाथौआ जाहाथे इयुनाव बेबायदि खेला फाथिनायाव जोंखौ गोहो बोलो होयो, बिनि थाखायनो आफा बोराइ बाथौनिसिमबो जाहाथे आफा बोराइ बाथौनिफ्राय जों बोर साबस्रिनाय मोनो, बिनि थाखायबो जोङो आफा बोराइ बाथौखौ आर'ज खालामबाय आरो गासैनिसिमबो आरो खेबसेबाव खुलुमनानै दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो प्राइज उइनारा 12 जन सुबुङा मोननो हाबाय। दा बेवहाय फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों सासे खाफाल गोनां बेक्तिया। बे फार्स्ट प्राइजआनो जाबाय अडि A4 2,13,907। बे जाबाय लाकि नाम्बार, फार्स्ट प्राइजनि लाकि नाम्बार बियो 2,13,907। आरो सेकेन्ड प्राइज लाकि नाम्बारा जाहैबाय 3,68,218। थार्ड प्राइज लाकि नाम्बारा जाहैबाय मारुति सुजुकी डिजायार 3,28,576। फोर्थ प्राइजआ जाबाय मारुति सुजुकी बलेनो 5,01,654। आरो फिफ्थ प्राइजआ जाबाय हुंडई एक्सटियर, बेनि लाकि नाम्बारा जाबाय 1,64,134। आरो सिक्स प्राइजनि लाकि नाम्बारा जाबाय 2,03,695। आरो सेभेन लाकि नाम्बारा जाहैबाय, बे गारिया जाबाय मारुति सुजुकी एल्टो K10, बिनि लाकि नाम्बारा जाहैबाय 5,34,839। आरो 9 प्राइजआ जाहैबाय
रनाल्ड केउट बेनि लाकि नाम्बारा जाहैबाय 1,97,408 आरो 9 प्राइसनि लाकि नाम्बारा जाहैबाय बे गारिया मारुति सुजुकी एस्प्रेस' बेनि लाकि नाम्बारा 3,31,311 आरो 10 लाकि नाम्बारा जाहैबाय आरो बे गारिया जाहैबाय निसान मैग्नेट बेनि लाकि नाम्बारा 2,95,204 आरो खेबसे बुंबावनि आङो 10 लाकि नाम्बारखौ बे प्राइसआ जाहैबाय निसान मैग्नेट 2,95,204 बेनिफ्राय 11 प्राइसआ जाहैबाय टाटा पुन्स बिनि लाकि नाम्बारा जाहैबाय 4,71,932 आरो लास्ट प्राइसआ जाहैबाय 11 प्राइस बियो मारुति सुजुकी इक' बिनि लाकि नाम्बारा 3,88,015 अनलि बेबायदियैनो जोङो बेबायदि लाकि नाम्बारखौ मोननो हादों आरो गासैबो रायजो राजानि मदद आरो हेफाजाबाव थुलुंगायाव प्रशासनिक दिगनिफ्रायबो जोङो मोजाङै मोजां मदद आरो हेफाजाब थुलुंगा मोननो हादों बे बान्थाखौ जोङो 10 साननि गेजेराव होनाय जागोन रायजोफोरनो आरो बिनिखायनो बे बान्था मोनगिरि बिथां गेदेमाफोरा लाकि पार्सनफोरा 10 साननि गेजेराव जोंनि लटारि कमिटिनि सामलाय आफादजों जगाजग खालामनो थाखाय जोङो दिनैनि नैबे निउज पर्टेलनि गेजेरजों जोङो गुरै खावलायहरबाय जाहाथे बिथांमोना जोंनि बे कमिटिजों जगाजग खालामनानै गावबा गावनि प्राइजखौ जाहाथे लाना थाङो बेनिखायनो गासैखौबो प्राइज उइनारफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय आरो खेबसेबाव खुलुमबावबाय नोंथांमोना माने प्राइजफोरखौ समनि गेजेरावनो लाना थांफैदो जोङो नोंथांमोननो सम बायदिनो जों हरगोन आरो गासैखौबो फिन खेबसेबाव खुलुमनानै गासैनिसिमबो सिबिनाय अननाय खुलुमनायखौ बावहरनानै जोङो दिनैनि बे जि लटारि गेलेनाय हाबाफारि जोङो बेबायदियैनो फोजोबनो थाखाय जोङो खाबु मोनबाय। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSAT सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSAT सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 97066808878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।